guys, welcome back to my YouTube channel. Ang दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। नोंथांमोना दिनै नोंथांमोना आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय जोंनि कम्पिटिसन। दिनै जों बिब' बिनानाव सानैजों कम्पिटिसन खालामनो नागिरदों। नोंथांमोना माबायदि मोनगोन आंनि भिडिअखौ गोसो दंबा नायलांबाय थादो। दिनै जोङो थालिर जानाय आरो सालायनाय कम्पिटिसन खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनो गोसो गैयाबा जोंनि भिडिअखौ डिसलाइक खालामना होबानो जाबाय नोंथांमोना। आरो जोङो दा थालिर जानाय कम्पिटिसन खालामगोन आरो नोंथांमोना माबायदि दङ लोगोफोर जों दा खालामसै कम्पिटिसनखौ आरो जाय देरहागोन बेनो कम्पिटिसनाव मोनसे प्राइज मोनगोन आरो जाय जेनो बे प्राइजखौ मोननाय नङा। जों दा कम्पिटिसन खालामसै नैबे थालिर बे बिस्कुट सा दासो सासे जाखांनो हायो दे 1 2 3 मिना सासे मिनिनो ओंखारबाय थादों थालिर जानाया मा जागोन सोर फार्स्ट थाङो आंसो थांसिगोन खोमा। एसे जाबावबाय थालिर माखौ बियो बिस्कुट होफा खायो। Apapun sana aja. Biskuitan sih dah. Sejarahkan bah zaknya. Ini betul gak ini? Kasih ada orang sebenarnya dia. Makan aja dulu di nama nentang mana? Kalau kamu nak ni. Saya begini gudung kak. Ini baik kakak lagi mana? Dan tentang mana saya jangan nang deh. Ini kita Kamu masuk siapa nang? Ini nih, ini ibu kunta. Biasanya ayah ibu kunta. Ini bisa ni pas sampai ke nak mana? Oh, ini nak kunta. Ini kan kunta. Kunci tak ada. Oh. Kenapa ini? Anak saya sih tuh mau malah geleng kan juga dia rabai malah dia. Ini ada price nang sih nang ya. Tentang mana naik beta bantu yang ma price ganti tangnya. Ganya agak sana nih. Tentang mana di sini
आंहाथ' देरहाखादियानो जेबो खाम गैखाया देरहायाखै आं जेरावबो मोनदों खालाम लायनानै पेनखौ लायनानै मोनफैबाय आङो नैया नोंथांमोन बिथांनो आङो दा कलमसो होसिगोन बियो फरायबाय थायोना दा दानि आगैया बेखायनो आं कलमखौनो होनोसै आरो गंसे प्राइज स्मार्ट जेल पेनखौ होनोसै आं आगैनो दा लादो मोजाङै फरायदो आगै क्लास मोनबायना आगैया मोनबाय आगैया दा क्लास 7आव फरायगासिनो बियो मोजाङै फराय आरो लिरदो आरो फाल्तु खालामनाङा दुस्थु खालामनाङा फरायनाय समाव न'आव थानानै मोजाङै फराय मोनाबिलि फुंबिलि मोजाङै फरायबानो जाबाय आरो आं विनार आरो कम्पिटिसनाव देरहानाय आगैनो जेबो होनो लाबोआखैमोन बे कलम गंसेयानो दङमोन बेखौनो होनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननांला आंनि प्राइजआ बेनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअ खालामनायखौ आंनि भिडिअआ बेहायनो जोब्बाय दिनैहाय बाय